खुलुमबाय लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन आंनि चेनेल अनसायगिरि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ सिगाङावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय लोगोफोर। दा दिनै मोननैसो फिसा फिसा आपडेट लाबोदों लोगोफोर। दा भिडिअखौ आं नोंथांमोननो माने एसे उनाव होलांगोन। दा बिनि सिगां माने जोंनि नैबे बिटिआरनि सुइजारलेण्डआव दिनै बेसेबां डेभेलप जाखो दिनै बे डेभेलपखौ आं नोंथांमोननो खिन्थालांगोन। दिनै बिथांमोनहा बिराद जौगानायनि नामाव बिराद डेभेलपनि नामाव माने बिराद रायजो राजाखौ थगायनायनि नामाव दिनैहाय बिथांमोनहा बै सोरांसि नुनाय सिमांनि सुइजारलेण्डआव दिनै बर' रायजो राजाफोरनो मा होखो दिनै बेखौ आङो एसेब्लाबो खिन्थालांगोन लोगोफोर आरो रायजोफोर। दा दिनै बिथांमोनहा अनेक जायगायाव दिनै बेरायो थांनानै दिनै मा खालामो बिथांमोनहा माने बै गावसिनि फिसा फिसौ माखासे 6-7थासो निउस पर्टेलफ्राव बिथांमोनहा बिराद गिदिर खोथा बुङो। रायजोफोर जों ओरैबायदि मावबाय, बिटिआरआ ओरैबायदि डेभेलप जाबाय, जोंनाव ओरैबायदि जाजोब्बाय, बिराद मोजां खोथा बुङो। माने बिराद मोजां आसनि लाबोनायजों सारा बिटिसिखौ डेभेलप बानायजोब्बायनो रायजोफोर। बिसिबां इन्टारेस्टिं नङा होमबा? बिथांमोनहा दिनै दुनायनिफ्राय सेमनो रोङा नङा होमबा? बै दैफोर थेबा जेनेबा एकदम फुरा जेनेबा दैया दुयो नङा होमबा? जावफुनानै हरबासो बै दैया सेमो नङा होमबा? थिग दिनैनि दिनाव बिथांमोनहा बिदिसो रायजोफोर। दिनै नोंथांमोना बबे जायगायाव मा सोलायनाय नुखो आं दिनै रायजो राजा बिथांमोनाव दिनै बेखौसो सोंनो लुबैदों। दा दिनै रायजो राजाफ्राबो दिनैहाय मोनथिनानै नुखानानैबाबो दिनैनि दिनाव थाखा फैसानि लबि, जायनाखि फैसा मोनगौबा खायदा खालामनाय, माने फैसानि आसाजों माने जइन जाहैलाबायनाय बैफोर मानसिखौसो आं दिनै बिराद गाज्रि मोनदों लोगोफोर आरो दुखु मोनो दिनैनि दिनाव। दिनै बेसेबांबा गोबाव 17 बोसोर सरकार सालायनाय समाव दिनै बेसेबांबा रोहो जादोंमोन नङा होमब्ला? दिनै नैबे खेथ्रआव मोनफैनानै माने जोंनि गासिबो डेभेलपआ दिनै आनडेभेलप जाबाय नङा होमबा? दा बै समाव इसिबां गोबाव सरकार खालामनायनि गेजेरावबो दिनै नैबे 3-4 बोसोर सरकार गैयैयाव जोंनि माखासे आइ आफा रायजो राजाफ्रा दिनै मानो धैर्य गैया आं दिनै बेखौसो एसे माने खदाल बोराइजों जावनो लुगैदों लोगोफोर नङा होमबा? दा जिखुनु हक माने जोंना रायजो राजाफ्रा माने मोजां जानांगौ, माने फैगोन इयुन जोलैनि फारसे नेक्स्ट जेनेरेसननि फारसे माने जोंहा सिन्था खालामनांगौनि बिराद गोनां रायजो राजाफोर। बेनिखायनो नोंथांमोना दिनैनि दिनाव बिराद सिन्था खालामनांगौ दरखार। बै प्रमद बर'नि सुइजारलेण्डआव जेबो गैया रायजोफोर। हाजारखि बोसोरे 100 बोसोर नोंथांमोना बै प्रमद बर'नि सुइजारलेण्डआव थां, बे सुइजारलेण्ड बे सिमाङानो सिमां जागोन बेखौ हले गोसोआव ला रायजोफोर। एकदम सिदा खोथा। दा लोगोफोर माखासे समनि सिगां आङो बै पर्बजरानि माखासे माने निउस नुदों। दा बै जायगायाव दिनै बिटिआरनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना दिनै थांनानै बिराद गिदिर डायलग होयो रायजोफोर आरो लोगोफोर। दा बिथांमोनहा पर्बजरायाव बिराद डेभेलप खालामबायनो, बिराद आसनि लांबायनो दिनैहाय माने बिराद मोजां जाबायनो आरो मा। दा दिनै बिथांमोनहा बुङो बै बाल्थिङाव दोननाय माखासे खांख्राइफ्रा माने माखासेया गाखोनो नागिरबा माखासेया दिनै खेबथानानै लाखियो होननानै बुङो बिथांमोना। माने माबा मोनसे डेभेलप खामानि मावनोबा माने माखासे अपोजिट पार्टिया माने बिथांमोनखौ माने हमथानानै लाखियो होननानै बिथांमोना दिनै बुजायो। नाथाय दिनै आं बेखौसो बुंगोन रायजो राजाफोर, बै माने बाल्थिंनि खांख्रायाव सोरनि खांख्राइ दं बेयावलाय? बेयावथ' खुनु बिपिएफ बा गुबुन पार्टिनि माने खांख्राइ गैया। बेयाव अनलि दङ खालि बिटिआरनि गासिबो फिसा खांख्राइफोरसो, नंगौना नङा रायजोफोर? दिनै गावसोरजों गावसोर खेबथा लायो ना मायो, ना नोंथांमोननि मावनायखौनो हिंसा जालायनानै माबा मोनसे माने बोख्लायलायनो नाजायो? दा बेफोर नोंसिनिसो माने गेजेराव थाहैबाय आरो नङा होमबा? दिनैनि दिनाव बै बाल्थिङाव खुनु बिपिएफनि खांख्राइ गैया। नोंथांमोना दिनै सरकार दादों, दिनै नोंथांमोनाव बेसेबां क्रर थाखा फैदों, नोंथांमोना दिनैहाय माने बाहायदों गोसो बायदि। बबेयाव मा मावनांगौखौ मावदोंना मावाखै, बा सोरबाबा माने मा होनो बस्थायाव सोनानै लाखो ना माखो, बे गासिबो नोंसिनि बेफार। बेखौ जोंनि माने सोरबा अपोजिसन पार्टिफ्रा माने दिनैसिम रावबो बुङाखै
मिथिबाय दा दिनैनि दिनाव नोंथांमोना जे खामानिखौ मावनो हायाखै बे मावनो हायै खामानिखौनो लानानै दिनै नोंथांमोना लाजिनानै दिनैहाय बै खांख्राइ मा होनो बै खांख्राइ गाखोनो नागिरनाय माने माखासे खांख्राइ हमथानो नागिरनाय सल'आ दिनै बेयावसो थांदों नङा होमबा नङाबा दिनैहाय बिथांमोननि डेभेलपनि खामानि मावनायखौ सोरबा BPFनि बा सोरबा गुबुन हान्जानि मानसिया दिनै रावबो माने बिथांमोनखौ हिंसाबो जायाखै दिनैनि दिनाव बिथांनि मावनायखौ दिनै खुनु अबजेक्सनबो होफेराखै बिथांमोना गावसोरनो गोसो बायदि मावदों खिन्थु बिथांमोनाव दिनैहाय थोजासे थाखा फैसा गैया हिसाबै मोनथाम मोनब्रै माने पार्टिजों सरकार दानाय हिसाबै बिथांमोना दिनै आनडेभेलप माने डेभेलप खालामनो हायाखै दा बिनिखायनो बिथांमोना दिनैनि दिनाव बिराद गोदाव सोराव खोथा बुंलाबायो बिराद गोदाव सोराव खोथा बुंलाबायो आरो मा रायजोफोर बेसो आसल खोथाया दा जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा सानगोन बै पर्बजरानि निउसफोरखौ नुयोब्ला माने बिथांमोना बिराद डेभेलप खालाममारबाय नामा होननानै सानगोन रायजोफोर नङा होमब्ला दा आङो दिनै बेखौनो बुंगोन दा बिथांमोननि डेभेलपनि डाटाखौ आङो कয়েक दिननि परे माने होनो थांगासिनो दं मानो होनना बुङोबा बै पर्बजरायाव माने माबायदि डेभेलप जादों बिनि डाटाखौ आङो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो होगोन नोंथांमोना कয়েक दिन वेट खालामबानो जाबाय आं फुरा माने बिथांमोननि डेभेलप मावनायनि डाटाखौ माने होगोन आरो भिडिअनि गेजेरजों दा नोंथांमोना साननै सानथामसो वेट खालामनानै थाबानो जाबाय बै भिडिअनि डेभेलप महरखौ नायनोबा रायजोफोर लोगोफोर आं दा मोनसे भिडिअ होनो थांगासिनो दं बे भिडिअखौ नोंथांमोना नायलां माने दिनैनि दिनाव माने प्रमद बर'नि सुइजारलेण्डआव माने बिसिबां जायगायाव माबायदि डेभेलप जादों बिनि एसे माने मा होनो माने नुथाय हिसाबै माने आं नोंथांमोननो भिडिअ देखायलांनो सानदों बे भिडिअखौ नायलांदो आरो माने बै भिडिअनि गेजेरजों जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा मा फोरमायदों बेखौ एसे बुजिनानै लाबानो जाबाय लोगोफोर दा भिडिअखौ आङो होलांगासिनो दं आरो लामायाव जों नोंथांमोना माइ गायदों मा हिसाबै माइ गायदों मानि थाखाय माइ गायदों जोङो बिखेक माने मा बुंबावगोन अनुरद खालामनो गथ' गथाया दै बानायावबो थांनो हाया जि दखना सेन्देल आखायाव लानानै साइकेल फाफ्लियाव लानानै गथ' गथाया थाङो गारि गैया एम्बुलेन्स गैया भारा गारि फैनो हाया बेमारि लांनो हाया बिनि खमायसानि थाखाय जों सरकारखौ अनुरद खालामदों बाक्सा जिल्लायाव प्रमद बर'खौ बिथांखौ आरो लोगोसे BJPनि गौतम दासखौबो बिथांखौबो जोङो अनुरद खालामदों जेनेबा दिनै लामायाव माइ गायनायनि थेमा माने जोङो सरकारनि थाखायनो गायनानै खिथिदों फैनो हाया बारनो हाया बाननो हायि थाखायनो बिथांमोननो जों खिथिदों सरकार गारि मटर फैनो हायिनि थाखाय बिनि थाखाय जोङो गोसो गोथारैनो एकदम गायथारदों जेनेबा प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन जे 2 बोसोरनि जोंनि बिटिआरआव जेनेबा सुइजारलेण्ड जागोन होननानै सुइजारलेण्ड बिदिनो सुइजारलेण्ड माबायदि बिदिनो माइ गायनाय सुइजारलेण्ड बेलेग सुइजारलेण्ड दा बिनि खारनजों जों दा सुइजारलेण्डआ माबायदि जों दा हाब्रुजों हदाय थांबाय थानांगौ दा गथ' गथाय गासैबो माइ गायनो गाबो सबबो थांनांगौ साइकेल थेला लांनो हाया खर' रुजु रुजु खोथिया लाना थांनो बस्थायाव लाना थांनो बेसे खस्थ' दङ खेथियावबाबो जिथुनाखि এই হল অবস্থা এই রাস্তার বাইখান ফাঁসি আছে বর্তমানে মনে করি আं সাनदों मा जेनेबा जा जेनेबा ओरैबायदि अबस्था जे लामायाव दिनै बाइक दङ सारि साखा दङ गासिबो गारि मटर गासिबो बेखायनोथ' होननो सानदों जोंनि खातालपारा जायगाया गामिया माने एसे लेथ्रा जों थाबायनो हाया साइकेल गंसे लांनो हाया जों हाजिरा खामला मावो थांबाबो जों नारै नारै थाङो फैबाबो जों नारै नारै फैनांगौ सिउ हाब्रुनि गेजेराव फैनांगौ जोङो होमबा बे मा लामायो बिटिसिआव बै लामाखौ सोर खालामनांगौ सोर खालामनांगौ बेखौथ' होनांगौ जोङो जेनेबा प्रमद बर' सरकार बिटिसि एरियायाव गोलैनानै प्रमद बर'आ दिनै जोंनो मानो हगारना खालामना होनो हायाखै जों भटखौ होदों नोंखौ थिगैनो गासिखौबो होदों जोङो होमबा जोंनो सबखौनो लामाखौ मानो होनो हायाखै दा लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुबाय माबायदि डेभेलप जादों नङा होमब्ला आरो मोनसे आपडेट दंबावो दा बिराद माने निउसआव ओंखारलागासिनो दं सासे माने आइजो चेयारमेना माने दिनैनि दिनाव थाखा जानानै दिनै निउसआव ओंखारदों नामजादा जादों दा नामजादा जानोबा बिदिनो माबानांगौ थाखा जाग्लुंलाबायनांगौ होमबा थाब थाब माने निउसआव ओंखारो लोगोफोर दा दिनै बिथांमोना बै जेनेबा भिडिअआव मा बुंदों दिनै नोंथांमोनाथ' बुजिबाय नङा होमबा लोगोफोर दिनै बिथांमोना बै भिडिअनि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव मा फोरमायनो सानखो नङा होमबा दिनै बिथांमोना अलरेडि थाखाखौ जाखांबाय माने फुरा भिडिअ ओंखारखांबाय दिनै बेखौनो बिथांमोना मा खालामदों माने दिनैनि दिनाव लाजिनानै माखासे निउस पर्टेलफोरखौ बिथांमोना लानानै माने बै जाय न' मोनग्रा बिथांखौ लानानै दिनै बिराद फोरोंफैबाय आरो मा जाहाथे बरनाम जाया ओरैबायदि बुं ओरैबायदि बुं ओरैबायदि बुं होननानै बिथांखौ दिनैहाय दम होनानै बा माबा मोनसे होननानै दिनै माने निउसनि गेजेरजों माने फोरमायनो बेयाव माने निउस पर्टेलखौ लाबोआखै होनबा लोगोफोर नोंथांमोना नुवाखै होनबा
दा दिनैनि दिनाव सोर जाम्बा जाम्बि दंबावो नङा होमबा गासिबो बुजिजोबो दिनै नोंथांमोना बे भिडिअखौ एसेब्लाबो नायनानै बुजिबाय চেয়ারম্যান বাইদেউ পয়সাটো লোৱা নাই এইটো ক'লে হ'ল চেয়ারম্যানে পয়সা লোৱা নাই আমাৰ মাৰ একাউণ্টতে আছে ঘৰটো আমি নিজে বনাই লম বাছ এইখিনি ক'লে হ'ব নাই আপুনি কৈ যাওক যে কালি এটা নিউজ ভাইৰেল হৈছে এনেকা চেয়ারম্যানে পয়সা খাইছে ঘৰৰ পয়সাটো এইটো কিমানলৈকে সত্য বুলি একে সুধিব আপুনি কৈ যাওক মানে কালি কি নিউজ বাজিছে মই নাজানো কিন্তু যেটো আমাৰ ফাৰ্স্ট কিস্তিৰ পয়সাটো মেম্বাৰ আমি ফার্স্ট কিস্তি বনোৱা হল কিন্তু সেকেন্ড কিস্তির পয়সা আমার একাউন্টতে মার একাউন্টতে আছে কোনো পয়সা লোৱা নাই নাই মোৰ নাম তুমি আছে চেয়ারম্যান বাইদেউতে পয়সা আমি দিয়া নাই আমার হাততে আছে বুলি ক'লে হ'ল মোৰ নাম মেনশন কৰিছো বাইদেউ আপুনি আহিছে চাবলৈ ঘৰটো বনাইছে নাই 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 একদম আমিও আহিম আমি আহিম এবাৰ হ'ব দে ক চেঞ্জ লোকেশনটো दा दिनैनि दिनाव बिथांमोननि गुबै हुदाया बिदिनो बिथांमोना सब समय माबा मोनसे भुल खामानि मावबाबो बै गावसिनि माखासे निउस पर्टेलफोरखौ लानानै बिदिनो उल्था फोसावलाबायो आरो मा रायजोफोर बेनो जाहैबाय बिथांमोननि हुदा दिनैनि दिनाव दा आङो बे भिडिअखौ नुनानै माखासेखिनि खोथाखौ गोसोआव फैबावदों रायजोफोर बै समाव प्रमद बर'आ होनदोंमोन PMAY माने न'नि नामाव माने सोरबाफोर जुदि कोनोबा जुदि सारेना आटाना जुदि हिरापिरि करे माने बै मानसिफोरखौ मा होनदों माने दलद फरा माने अलाय दिया हब होननानै प्रमद बर'आ बै समाव बिराद बुंदोंमोन रायजोफोर गोसोआव गैया नोंथांमोना दा दिनैनि दिनाव बिथाङा माने जाग्लुंनाय कमप्लेनखौ मोनो दिनैहाय रावखौबो होखारनो हाया आरो हानायबो नङा रायजोफोर जिन्दगियाव हाया दिनै बेफोर जाहैबाय प्रमद बर' बिथांनि नाटक जोबसोमोन दिनैनि दिनाव दा बिथाङा दिनै खुनु चेयारमेनखौबो होखारनो हाया खुनु गावसिनि पार्टिनि गेजेराव जायफोर माने गाज्रि खामानि मावदों दिनै बेफोरखौबो दिनै बिथांमोना होखारनो हाया रायजोफोर दिनै बिथांमोना सोरबा भुल मावनायखौ जुदि होखारोब्ला माने बै खारोब्ला दिनै बिथांमोना बै खारनायजों लोगोसे खमावबो 20 जनसो खारफालांगोन दा बै माने खोथाफोरखौ साननानै सिन्था खालामनानै बिथांमोना दिनैनि दिनाव माने जायखि चेयारमेनानो भुल माव जायखि गावसिनि दैदेनगिरिफ्रानो भुल माव दिनैनि दिनाव बिथांमोना रावखौबो होखारनो हाया आरो मा रायजो